गोजोन फुंबिलिनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बावहरलायबाय रायजोफोरनिसिम। नै जोंहा सनाया स्कुलाव थांनो ओंखारदों दा। सनानि नामखौथ' आं मालाबा मालाबा खिन्थाहरबाय थाखायो रायजोफोरनो। रजिरानि मुसाहारि। दिनै ओरैनो बिसिना माबा दं आरो स्कुल उइक माने कम्पिटिशन दङ, सं कम्पिटिशन। दा बेयाव खननो थाखाय इंलिश सं मोनसे दोंसे प्रिपेयार खालामदों सनाया। दा बेखौनो कभार सं हिसाबै नोंथांमोननोबो दैथायहरनो सानदों। गोरोन्थियाथ' स्वाभाबिक जाखागोन नङा होमबा? आरो आं बुंबाय थाखादों मेथाइ खननो आं फोरोङाखै, थेवब्लाबो हारसिंनो माने सोलोंदों। बेखायनो दिनै नैबे इंलिश मेथाइखौ ओरैनो ससे खननानै नोंथांमोननो खोनासंहोनो नागिरदों। ओरैनोथ' जेनेबा रोंखाया नालाय बारा जाखाया, थेवबो ओरैनो एन्टारटेनमेन्टनि थाखाय आरो जेनेबा बेखौ दैथायहरनो नागिरदों आरो। खनदो सना। रायजोफोर मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयर आरो साबस्क्राइब खालामना होदो प्लिज। लाइक, कमेन्ट, शेयर आरो साबस्क्राइब बिबाय फिसाजो आंना। अननानै जानाय जायैखौ नोंथांमोनाबो एसे खिन्थाहरदो कमेन्टआव। ओरैनोथ' जेनेबा ओरैनो दासो सोलोंहांनाय नालाय जेनेबा गाव हारसिङै, बेखायनो आं नुखायो आरो जेनेबा गोरोन्थिखौ बहा बहा गोरोन्थि जालांदों। दा नोंथांमोनाबो मिथिखागोन गोरोन्थिखौ। थेवब्लाबो ओरैनो जास्ट रंजानाय बा एन्टारटेनमेन्ट आरो स्कुल उइक नालाय, स्कुल उइकआव माने फार्स्ट दिनै मेथाइ खनजेननो नागिरदों। दा बेनिखायनो आंबो बे फार्स्ट मेथाइ खनजेननो नागिरनायखौ माने रेकर्ड थाथोंसै होननानै आं बेखौ खालामनाय जादों आरो। गोजोन्थों रायजोफोर, खुलुमबाय।